जुनुआ आंखौ देलायहोदों एखे गस्ला गाननाय हाथायानो गैया आरो दासो नायसनदों जुनु फैलाय नोंनि फैलाय देलाय हाथाय खिथिलाय जुनुआ हाथायानो गैया हि खामलाय जुनु हि खामो इनै नाय हाथायानो गैया मादो बेदर जायो नोंलाय जुनु आं बेदर जाया देलायहोसोदो आंखौ जुनुआ दे मोजां ह गस्ला बे एखे बावसो नै आंनिखौनो खावना लांबाय दांलै जुनुआनो इलाय सालायथिनो नायनो गस्ला खिथिलाय नायलाय नोंनिया मा दोङो इनि पुतुला दे आंनिया दे मोजां ह जल्दि खामानि दोंसै ओइ नै गोलैसिगौमोनसो फुङावनो दुगैदो आंहा जेबोखौनो लायाखै जोंनि मोखाङाव नोंहा देलायसोदो माला नै नुवाखै लिपस्टिक लाबावलायनायसो आंहा जेबोखौनो लायाखै फुङाव दुगैनानै ओरैनो थादो आंबो दुगैबाय फुङावनो मा स्टाइल जाखो बेलाय स्टाइलनि मडेल खामनि बेनोथ' मा मडेल जाखो बेयो मडेललाय मोनसे जाबाय जाबाय मा मडेल बिदिनो थानांसिगोन आं ओमफ्राय जाबाय सोरनोबा देलायहोग्रा नांगौबा नै लांनो हागोन जोंनिखौ जुनु रानिखौ लांनो हागोन नै दे नायलाय नोङो इयाव जाबाय बिदिनो थाबाय थानांसिगोन नामा लांबाबो दाय जासै देलायहोग्राया जाबाय देलायहोनायानो जाबाय आं हाग्रा दानैनो थांसै हाग्रा जाजोबनानै रावबो फैनाय नंला जानाव लबर दङ गैया लबरदो खाना होनो हागौमोन ना दे किलिपजोंनो मारना होदो जाबाय उन्दुनोसो ओंखारदो नाय नोंनि हाथायखौ खिथिलाय खनसेबा होलाय सोलोंगोखौ बेदरखौलाय मादो जायो नोंलाय नायनो देलाय हि खामलाय हि नायलाय गेजेर सिगांनिखिनिया लाइनसो गैखाया दे ए आरो जिङावबो गैबावा सेसलै सिख्ला मानसियानो जोंफोरनिया इदि बायाखैलै जाबाय दे किलिपा मारदो थांसै आङो बेलाय मा स्टाइल जाखो देलाय इदिनो मोजां नुसोबायनो आंखौ ओमफ्राय इदिनो लाना होबाय थादो जुनुआथै गाव देलाय होनायखौ ओमफ्राय बोरैबा साइड खालामलांदोंबा जि दाय जागोन जि रायगारा खिन्थारिलाय नुवाखै नुखाबायना रानिथार देलायहोग्राया बिदि जायो आंहा खामानि दोंसोयो होननानै थांसै आङो इलाय हेबा दा उनाव हेब दे आं माबा मोनसे मावना फैग्रोनि दै दा उनाव माबा जाबाय फै ओइ नै हाग्रा जाजोब्बाय इखौ संस्लानि आङो माखासे संस्लाखांबाय आरो संस्लाबावनि ससेखौ दायो लोगोफोर हाग्रा संस्लानायखौ दसे दोनथ'नानै आङो नै इन्दि बिलाइ खाना लाबोग्रोबाय आरो माने एम्फौबो लादो नालाय बेखायनो ओमफ्राय जेसां मेंबाबाबो दसेबाबो दोनथ'नानै बिलाइ खाग्रोना लाबोबाय आङो
र' एम्फौनि देखायगासिनो आङो दासो गोरलै ओंखारदों नालाय बेखायनो नै बिलाइयाबो गोरलै ओंखारजेननायखौसो नांगौ आरो एम्फौआबो गोरलैखा नालाय बेखायनो र' देखायनि आं नै लोगोफोर आंनिया एम्फौआ दासो गोरलै ओंखारजेनदो बारा गैया एबाराव माने सिखिरियानो बिरलांजोबदो आरो उन सिगां जाजोबलांबाय होमबाबो मानैसो न'आव जानो आन्था नै बेयावबो दोङो दा बेयाव गोरलै बिलाइ होग्रोनोसै नै आखाइफोराबो हाग्रा संस्लानाय नायथाव जाखाया नै बियो देरहांबाय नै बियो दासो गोरलै आरो बिनिबो नैबे गोरलैसिन आरो बेयाव ओंखारबावदो थाथोंसै बे आरो आं आंनि खामानिखौ मावहैलायफिननोसै बेनिफ्राय लोगोफोर नै सेखा पादां लाखाबाय आं दहाय हाग्रा संस्लानायाव नै बिबारफोरखौ फुफ्लांदो नालाय बेखायनो बेफोरखौ गायना होफिननोसै आरो हाग्रा बंग्रा जाजोबो न'फोरानो दसेनो बेफोरो दाखालि सानथामल'सो जादों दिनैनो दसेनो हाग्रा रज'फिनजोब्बाय बेफोर ओरैबायदि साफा खालामजोबनायसोमोन आङो ओमफ्राय नै बाहेरथिंथ' थाखायानो नै सिङावनो गायना होनोसै आङो दायो लोगोफोर हाग्रा हारि दानखांबाय गरम मोननायानो खानायफोरखौ खाखोदावजोबना लाबाय आङो ओमफ्राय नै माखासे जि जोम सुनो दोङो साबोनबो लाखाबाय बेखिनिखौ सुग्रोनोसै आरो आङो ओमफ्राय दै गैया नालाय दिनै दै फैनायावनो सुखानोसै ओमफ्राय अखाबो हाबाय थाखादो ओमफ्राय दिनैसो बाहाय सान्दुं दुंहांदो होमबाबो थाथोसो सुना होनोसै नङाबा आरो सुनो मोननाय नङाना बेखायनो लोगोफोर नायलांबाय थादो सुग्रोनि आङो जिफोरखौ दायो दसे उनाव लोगो मोनगासिनो सान्दुं गोसा दुंदो दिनै सान्दुं गोसा दुंनायाव नै बाल्थिंसे सुखांबाय नै बेफोरखिनिखौ फुङाव सुदोंमोन रानबायानो नै बेफोरखौ बोखारनोसै रानबायानो बेफोरो सानसेयावनो थफ्ला थफ्लि सुखांनाय दहाय नैबे गांसे रानाखै बेखायनो लाबोफिनबाय आङो लाबोना होफिननोसै सान्दुं दुंनायावनो सुना लाखायाबाबो जायाना मेंजोबलायबाय फुंनिफ्राय हाय लोगोफोर नै दासो दसे जिरायनो मोनबाय आरो माने फुंनिफ्रायनो नोंसोरो नुखाबाय आंखौ मा मा खामानि मावगासिनो आङो आरोबावथ' फुंनि खामानिखौ आं देखायखायाखैसो न'नि हल खामानिखौ मावजोबखानांदो आरोना ओमफ्राय जाखां लोंखाङै न'नि माखासे हाग्रा बंग्रा दानस्रायजोबना स्र' खालामखांबाय बेनिफ्राय हि माखासे सुनो गोनां दङमोन हिखौबो सुखांबाय आङो मानो होनबा सान्दुंआ दिनैसो दुंदो बेखायनो ओमफ्राय सुखांबाय लामखांबाय दायो जिरायदोबाबो रेस्ट गैया लोगोफोर सेल्फियाव जि गिदिर नुयो नै आंखौ ओंखायनो बेक केमेराजोंसो खालामो आङो ओमफ्राय नैबे मासरुमखौ दाख्लैनो लाबोनाय ओमफ्राय जानाय जायाखैमोन दायो आइनो संना होनोसै आरो सानजौफुनि ओंखाम होनांगौ नालाय लेटसो जाखाबाय आंनिया होमबाबो दायो बेखौ हानानै संना होनोसै आरो होमबा लोगोफोर जायफोरा आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनो बा आंनि दुखुथिया लाइफखौ एसे अननाय मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदे लोगोसे चेनेल शेयारबो खालामनानै हो लाइक कमेन्ट खालामहर लोगोफोर दे नै दावदै बायदि माने आङो बै मोनसे गिदिर गिदिर मासरुमखौ जाफेरदोंमोन आरो ओमफ्राय नैबायदि फिसा फिसाखौ आं जाफेराखै दिनै फार्स्ट टाइम गेलेना होदो फार्स्ट टाइम जानोसै लोगोफोर नायलांबाय थादो दे लोगोफोर माथानो बोरैबा जालायबाय मासरुमखौ जाननानै दोनबाय दायो नैबे रैमालिखौ दाख्लैनो लाबोना दोनफैनायमोन आरो ओमफ्राय माबा मा होनो बोथोरानो थान्दामोन ना बेखायनो जानाय जायाखै आरो जानो टाइम मोनाखै दा हानिर' आङो गोदै ना गोखैथाय मिथिला रोसि ओंखारजोबसिगोन बियो नै गोबाव जाबायना गोबाव मोनोखा मेंग्लिनानै थाजिम मोननायनि जानोसै आरो नै मासरुमा जादो
नै लोगोफोर बिराद अमाफोरा गाबजोब्बाय ओमफ्राय अमाना आदार होनोसै एबार उफ्रैल' एकदम लकेलखा जोंनिया पियरखा मोनबो मोनजाखाया उफ्रै गुन्दैल' बेलेग मेडिसिन भिटामिन माबा होनाय जेबो गैया आरो मोनजानाय नंला बायदि गाबसिनो नै देरदो जल्दि जानानै नायलाय लोगोफोर माबायदि हाब्रु खालामजोबना लाबायनो ओइ निन्थिबो गाबगासिनो बोरैसो होगोन आं दा बिसोरखौ ओइ लेथ्रा खालामजोबना लाबाय र'लै गाबाबाबो हैखागोन आं मासे देरनो रोंला उपाय गैया लोगोफोर होगोन ना र' माखौ मोनजानाय नङा बायदि लोगोफोरखौ आरो इथिं मासे नै इथिं मासे आरो हाग्रा बारियाव हाब्रु जाजोबना हाग्रायाव दोनफैजादो र'लै खोलैनाङा बियो खोलैजोबनाय हुदा दङ बिनिया लोगोफोर नैबे अमा खानाय हाब्रुफोरखौ नुदोंना बियो दिनैसो सान्दुं एसे दुंनायखाय बेबायदि एसे रानदो आरो नङाबा ओरैबायदि हान्थुसे जाहां हाब्रुआव हाबनानै बिसोरनि दिरुंखौ खेवनानै होनांदों आङो माने हाब्रुबाथाय बे दिरुङा सिथाबनानै बिराद मेरायना लाबाय थायो आरो बिनिखायनो खेवना होबाय थानांदों हान्थुसे हाबनानै बा जि समायना नुदों जायगाफोरखौ ले मोसौ लांफैदो आंबो लांनि र' नोंलाय लांबायसोलै आंखौ दसे र' बेयावनो बा नै जोमैफोरखौ जि समायना नुखादो स' लोगोफोर आङो नै बिराद खामानि मावखांबाय अमा आदार होखांनानै एसे साफा जानानै आङो सकआव थांब्रबदोंमोन आरो आइनि गुजुनाय गगा मोननायनि मुलि लायना होफैदोंमोन बिदि मोनसे जानाय आरो गगा मोननाय गुजुनाय जाना होनानै सेस बारा खालामजोबखादों मोदोमखौ दासो लाना फैखांबाय ओमफ्राय फैखांनानै दा मोसौ लांफैदों दुब्लियावनो दसे जखुमादों आं सिरिनो न'आव थांबा खामानि मावफिननांगोन ना बेखायनो स' लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे ओमफ्राय बाय बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव नै रावनिबो मोसौ गैला जाहानिल'सो लांफैजायाखैमोन आंदो साला खुन्थिखौ ओरैबा फुना खारनो हायो नै ओरैबायदि दुस्थाम गालांजादों आंदो फुनोसो हागोन ना आं दा उपाय गैया लोगोफोर गासैबो दायथ'खौनो फालिजोबनो गोनां जादों दाबायदि बैसोआव मालायफोरा इन्जय खालामदो जोंहा गैया खाग्लुंगासिनो मोसौआ जोंनिया